बुंनाय फिथाइखौसो दिनै बिथाङा बुंनानै लादों। बेवहाय कमप्लिटलि एक्स एनडिपि वेलफेयार एसोसिएशननि मोनसेबो आखाइ गैया। फराम एक्स एनडिपिनि नाजानाय आरो एक्स एनडिपि वेलफेयार एसोसिएशना बे समाव जन्मआनो गैयामोन। खुलुमबाय रायजोफोर, आंनि गोदान भिडिअ आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आं नोंथांमोननो सिगांग्रो जासिनाय थाबाय। दा नै दाख्लैसो एक्स एनडिपि वेलफेयार एसोसिएशननि एन अखा हादैनि जे माखासे खोथा बुंलांदोंमोन, बेनि सायावनो नायस्रां जे बे आदाया इपिबि नि जेन'बा आगोल इउनाइटेड फ्रन्ट अफ एक्स एनडिपि नि जेन'बा माखासे दैदेनगिरिमोन। दा बिसोरनि जे एन अखा हादैया मा खोथा बुंलामोन, इपिबि जेन'बा हठात मानाव गेदेर अनजालि दैमारि जे बे मेदामनि जे दैदेननाय बा बे मायाव हाबनो नाङा बा गासै जेन'बा वेलफेयार एसोसिएशनावसो मावजोबदों। माखासे रन्जन दैमारिजों थाफानाय गोबां केसनि सायाव बैफोर केसफोरखौ वेलफेयार एसोसिएशनावसो मावजोबदों। दा बिनि सायाव नायस्रां आदाया मा बुंदों नोंथांमोना खोनागोन। अब्ला आं नोंथांमोननो दसे उनाव दामना होनो थांगासिनो दङ। दा बेफोर खोथाया दा माखासे इउनाइटेड फ्रन्ट अफ एक्स एनडिपिआ सिगांनो मावखाजोबनायखौ माखासे दसे उनावसो आसखान्दा जेरैबायदि अमाया उरखांजोबनानै थांखाबाय, ससे समावसो वेलफेयार एसोसिएशना हाबनानै ओरैनो गाग्लिलाबायनानै क्रेडिट लानाय बायदि, जेनेबा इउपिपिएलनि बै माखासे जे हाबा मावनाय, बे हाबा मावनायाव भट मोननो थाखाय क्रेडिट लानाय बायदि नामा। अब्ला नायस्रां जे आदानि बुंनायखौ नोंथांमोना खोनासंनानै लाग्रो, मा बुंदों, बेनि उनाव नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। साफ्रोमबो नोंथांमोननि चेनेलखौ नायगिरि रायजो राजा नोंथांमोनखौ इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनि जानानै बा इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनि जानानै आङो साफ्रोमबो रायजो राजाखौ खुलुमबोनाय थाबाय। आरो लोगोसे नोंथांमोननि चेनेलजों जे नोंथांमोना जे सोंनाय जे थांनाय 13 थारिखआव जोंहा फंबाय अखा हादैया मोनसे निउस चेनेलाव होदोंमोन जे बिथाङा जादों मा एपिबि हानजा बा अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड, बे पार्टियावहाय बारग' एनडिपिफ्रा थांनाय नङा बा बाहागो लानाय नङा। दिनै बिथाङा बेखिनिखौ फोसावदों बा बिथाङा बादा होनाय बायदि सुराव बुंदों। दा बे बेलायाव आं बेखौनो बुंगोन, फंबाया सासे राजनितिक मानसि नङा बा पलिटिसियान नङा। आरो आंबो इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनिसो सासे सासे व्यक्ति हिसाबै आं दिनै बिथांनि बुंनायाव बुंनो लुबैदों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों। दानि एपिबि पलिटिकेल हान्जाखौ दिनै डक्टर अनजालि बायद'नि नेतृत्वनि गेजेरजों बे हान्जाखौ दिनै इउनाइटेड फराम एक्स एनडिपिआ नंगौ जन्म होना होदों। खारना जाबाय मा, जोंनि गेजेराव मोननैसो रिजनेल पार्टी दङ जोंनि बिटिसि हालामाव। बे मोननैसो रिजनेल पार्टी थासेयावबो दिनै मानो थार्ड फ्रन्ट पलिटिकेल हान्जा दाखो बा एपिबि हान्जाखौ मानो दाखो, अनजालि दैमारि बिथांनि दैदेननाय बे पलिटिकेल हान्जाखौ मानो दाखो, बिनि मेन एन्सारानो जाहैबाय जे 17 बोसोर सासन खालामबाय माखासे टिमा आरो 5 बोसोर दिनै सरकार सालायलांबाय। बे 5 बोसोराव जाय बिथांमोना सरकार सालायदों प्रेजेन्टलि, दिनै बिथांमोना गोबां रायजो राजानो जाथि जन'गोष्ठीनो गोबां प्रतिश्रुति होदोंमोन। दा बे जाफुङाखै। दा बे जाफुङैखौ नुनानै दिनैहाय एपिबि हान्जाया रायजो राजानि खावलायनाय बादिनो दिनै बे पार्टिखौ थांनाय एप्रिलनि 2 थारिखआव बाक्सा जिल्लानि बरबरि डिजिटेल केम्पआवहाय बेखौ जों दाफुंना लानो हाबाय। बे दाफुंनायनि गेजेरजोंनो दिनै बियो मोनफ्रोमबो जिल्लायाव दिनैहाय जिल्ला दाखांनायनि उनावहाय दिनै ब्लक कमिटि दादों। थिग बेबायदिनो दिनैबो नैबे बावखुंग्रि 11 नं बावखुंग्रि बियाबावहाय मोनसे ब्लक कमिटि दादों। बेवहाय गोबां जाथि जन'गोष्ठी हारिफ्रा बाव बाहागो लाफैदों आरो गोबां एनडिपि बारग' एनडिपिफ्रा बाव बाहागो लादों। जेरैहाय जोंहा फंबाय अखा हादै बुंनाय बायदि नङा, गोबां बारग' एनडिपिफ्रानो 5 बोसोराव माखासे जाफुङै खामानिखौ नोजोर बोनानै बे अल्टारनेटिभ पार्टिखौ नांगौ होननानै बिथांमोनानो दानो थाखाय खामान होदों। बा दिनै साफ्रोमबो रायजो राजा सुबुंफ्रा, इन्टेलेक्सुवेलफ्रा, जाथि जन'गोष्ठी हारिफ्रा दिनै बे पार्टिखौ नांगौ होननानै दिनै गोबां दिनैहाय जयेन जादों। आरो गोबां मानसिफ्रानो दिनैनि बे 11 नं बावखुंग्रि बियाबावबो ब्लक कमिटि दानायावबो गोबां बाहागो लादों। बाहाय राभाफोर दङ, मुस्लिमफोर दङ, बर'फोर दङ, आदिबासिफोर दङ
आरो गोबां दिनै इन्टेलेक्सुवेलफोर बाहाव बाहागो लादों आरो दिनै इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरिफ्राबो दिनै बाव बाहागो लादों आरो गोबां बिपिएफनि मानसिफ्राबो हयथ' बाहाय बाहागो लागोन बेखौ जों नुदों। दा जाय बिथाङा बुंदों एक्सुवेलि बिथाङा बे बाथ्राखौ बुंनो नाङा। जाय बाथ्राखौ दिनैहाय जोङो मोजां जाथिखौ दैदेनलांनो थाखाय हारिखौ दैदेननो थाखाय जोंनो मोनसे गोग्गो पलिटिकेल हान्जा नांगौ बेखौ जों बुंदों। आरोबाव बिथाङा फंसे बाथ्रा बुंबावदों थांनाय 8 तारिखखालि जोंहा सेन्ट्रेल जेलनिफ्राय सिबिआइ केस नांनाय रिफिकां गयारि, जर्ज बर', खरगेश्वर बसुमतारी, अजय बसुमतारी आरो जोंहा राजु सरकार बिथांमोनखौहाय जोङो भारत सरकारनि आइबिनि चिफ डाइरेक्टर तपन डेका बिथांजों जों 3 टाइम नर्थ ब्लकआव जों सावरायहैनायनि गेजेरजों आरो आसामनि चिफ मिनिस्टारजों जोङो 3 टाइम 4 टाइम जों सावरायनायनि गेजेरजों थांनाय लास्ट 2024 सेप्टेम्बरनि 21आवहाय जों आसामनि चिफ मिनिस्टारजों आरो इउनिटि फराम एक्स एनडिपिनि दैदेनगिरिफोरजों सावरायनायनि गेजेरजों जोङो एनआइए सिबिआइआव थानाय मानगोनां रन्जन दैमारि फाउन्डार प्रेसिडेन्ट आरो रिफिकामोनखौ लानानै जोङो सिरियासलि जों सावरायदों जे बिथांमोनखौ जोङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगाव बड'लेण्ड गेस्ट हाउसआव लाबोनो होननानै जों सावरायनाय जादों। बियो कमप्लिटलि इउनिटि फराम एक्स एनडिपिनि सावरायनायनि गेजेरजों दिनै बेयाव सफैनायनि मेन फिथाइ। जि समावहाय दिनै खोथा बाथ्रा बुंनो नागिरदों जोंहा अखा हादै फंबायमोना बा गुबुनफ्रा एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएशना दिनै आं बेखौनो बुंगोन जि समावहाय एक्स एनडिपि बा इउनिटि फराम एक्स एनडिपिआ दिल्लीयाव जों सावरायबाय, आसामाव जों सावरायबाय, बिटिसि जों सावरायबाय, जोंनि जेसेबांनाखि सावरायनानै दिनै जिखिनि प्रुफ जानाय फिथाइ मोननाय बियो कमप्लिटलि इउनिटि फराम एक्स एनडिपिनि नाजानाय आरो एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएशना बे समाव जरमआनो गैयामोन। दिनै जिखिनि फंसे